बयनिबो सिबिजाथाव जेकेबि कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां जुनु सरगियारि बायदेव आरो बे समाव दिनैनि जि गेवलां मेल बेवहाय नोंथांमोनजों थांखि जानाय आलासि महरै हांख्रायजानानै लाबोजानाय सालबारि समष्टिनि जि TLCC बेनि चेयारमेन मानगोनां भुबनेश्वर गयारी आरो मानगोनां दिनैनि मेलाव बाहागो लाफैनो हानाय माननि आलासि नोंथांमोन आरो बेवहाय बाहागो लाफैनो हादों आंजों लोगोसे गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमुनि आफादगिरि बिथां गलापी गयारी आरो गोबर्धना दखरा एबसुनि मानगोनां आफादगिरि आन्दलन खेरखेतारि आरो बेवहाय जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ खोनासंनो होनानै फैनाय मेलखौ मेहेरगोनां खालामना फैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फरायसा फरायसुलि नोंथांमोन बे समाव आङो गोबावैब्लाबो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनायखौ बयनोबो जासिदों मिजिंथिदों आसा खालामदों नैबे गोदान बोसोराव बयनिबो साननाय मिजिं हास्थायनाय लुबैनाय थांखिफोरा जाहाथे जाफुंजोबो आरो बेनि थाखाय आफा अबंगसायनियाव आं आरज गाबदों दिनैनि मेलाव आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि मेल बेखेवगिरि मानगोनां जुनु सरगियारि आब'आ नोंथांमोननि सिगाङाव बैसागोनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंलांबाय बिथाङा बुंदों जाय आंखौ खेबसे लिङो आरो सेकेन्ड बारनि थाखाय आंखौ लिंनो गोसो जाया होननानै आं बुंनो लुबैदों बिथाङा जिखिना बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय बेखौ जुदि नोंथांमोना गथि गथि बिजिरना नायोब्ला बेयो नोंथांमोननि जिउआव जोबोद मोजां खामानियाव फैगोन आरो आं दिनै बेवहाय गोबां बाथ्रा बुंनो लुबैया बेनो आं जिखिना बाथ्राखौ बुंगोन सिगांनि जि गोजाम केसेट बेखौनो आं बेयाव लागायना होनाय बायदि जागोन मानो होनना बुङोब्ला बेवहाय आं दिनैजों खेबथाम फैबाय आरो बैसागोनि मिटिङाव बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा बुंनो थाखाय खाबु मोनदों दा बे समाव जोङो जोंनि जि बर'फोरा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि बैसागोखौ फालिनो थाखाय आखायाव लादों आरो फालिबोदों आरो बेखौ हयथ' फालिलांबाय थानाय जागोन जोङो नैबे समाव थियै बुंनो हायाब्लाबो नाथाय बर'फोरनि गेजेराव बैसागोआ जोंनि हारिया जेब्लासिम थांना थागोन बै समहालागै जोंनि बैसागोआ थांनानै थागोन दा बैसागोनि सोमोन्दै जिहेतु बेखेवगिरि आलासिया बुंलांबाय दा बेवहाय गोबां बाथ्रा आङो बुङा होननानै बुंखादों नाथाय जोंनि बैसोखौ नायोब्ला आब'मोननि बेवहाय आदामोननि बैसोआ जोंनिख्रुइ एसे गिदिरसिन हिसाबै बिथांमोना गावसोरनि मेगनजोंनो गोदो बैसागोखौ माबायदि फालिदोंमोन खुंदोंमोन आरो दिनैनि नैबे थारिखआव बैसागोखौ जोङो माबायदि फालिदों माबायदि खुंनो लादों आरो बियो माबायदि जानो हागौ बेखौ बिथांमोना बिजिरदों दा मेथाइनि आखुफोरखौबो जों जुदि नायोब्ला नुयो दानि जिथु खनलांबाय आरो आथिखालनि बैसागोनि मेथाइफ्रा मा एसे जुदा जुदा जानो हमदों गोदोनि बैसागोनि खुर जिथु माने बिनि खननायनि जि आदब बियो एसे आलादामोन दानिया एसे आलादा दा बेजों जुदि जोङो समजों लोगोसे खारफानोबा जोङो माखौबा सोदांनोबो नांगोन नाथाय बांद्राय नङा दा बेवहाय जों नायदों दिनै बैसागो खुंनायनि मुङाव जायखौ आब'आ बुंलांबाय जे खाम सिफुं सेरजा जथा दामनानै जोङो जोंनि मोसानायखौ लांनांगोन नाथाय बेवहाय जों केसेटजों नुदों आरो बेवहाय जोङो जोंनि अनजालि बिनानावमोनखौ जोङो मोसानायाव बेवहाय बिबार लानाय नुदों नङा होमबा
बे बिबारा बाजाराव बायनाय बे बिबारा अरिजिनाल जानांगोन। बहाबा बिबार बागाननिफ्राय खाना लाबोनानै बेखौ बिबार माला सुनानै बेखौ खर'आव लानांगोन। जोंनि गाननाय जिथुनिखि माने जायखौ बुंदों जोङो फास्रा जि बा आर'नाइ जायखौ लादों, बेहाय गोबां मोसाखावरि बिथांमोनानो जों नुयो बे बाजाराव बायनाय, जायखौ जों बाजाराव बायनानै मोनो, जाय बे बेंगलिफोरनि गुबुन हारिनि मानसिफ्रासो लायो बेखौ। दा बेखौसो जों लानाय नुयो। दा बिदिबा जोंनि हारिमुवा बोरै बेरखांगोन? दा जोंनिथिं जिखिना बैसागो गामियाव खुंनायफोरखौ दायो बन्द खालामबाय, बिनानै बेवहाय बैसागोखौ मोसाहोदों। स्टेजाव नङा, ज'नो बहाबा दंफां गुदियाव बहाबा दंफां गायना बेवहाय मोसाहोदों। जिहेथु बे बैसागो मोसानाया आबादारिफोरजों माने सोमोन्दो थानाय, आबादारिफोरनि मोसानायसोमोन जिहेथु बैसागो मोसानाया। दा बेखौ जों नुदों। दाख्लै आं बेवहाय मिटिं मोनसे गानो फैदों। अब्ला बिथांमोना क्लाबनि न'आव ओंखाम जाहोनो थाखाय जों बिसोरनाव खाम सिफुं सेरजा जथा जेबो गैया। बे जे हाबायाव दामनाय माने बें पार्टिनि बे थला, बेखौसो दामनानै बिगासिनो दङ। अब्ला आं गामिनि मानसिफोरनो सोंबाय, बिथांमोना बहानि होननानै। जोंनि गामिनि नङा, बै गामिनिसो होननानै बुंबाय। आरो बेखौनो जोङो फेसबुकआवबो नुबाय। जेब्ला बैसागो मोसानो थांदों, जोंनि माने मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव फेसबुकआव बिराद माने आल'सना जादों आरो बें पार्टि दामनानै बैसागो होनना रोजाब मोसादों आरो। दा बेखौ आं बिस्वजित दैमारिखौ बुंदों जे बेबायदि मोसायोब्ला जोंनिया बोरै जागोन होननानै। बे वाट्सएप ग्रुप दङ जोंनि मोनसे, बेयाव बिस्वजित दैमारि दं, अनजालि दैमारि दं, प्रमद बर' दं, रमिय' पि नार्जारि दं, माने मा होनो तरेन बर' सार दं। बे गिदिर मानसिफोर दङ। जों बेवहाय रायज्लायनाय जादों। BPFनि लिडारफोरबो दङ गोबां, एबसुनि लिडारफोर दं, NDFनि लिडारफोर दं, गोबां इन्टेलेक्सुयेल दं, MBBS डक्टर माबा माबि दङ, गुबुन स्टेटआव फरायनो थाहैनाय स्टुडेन्टफोरबो दङ। बेवहाय रायज्लायनाय जादों जे जोंनि हारिमुवा मा। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि आंगोनि आंगो बैसागो, जोङो मोनथाम फोरबोखौ गाहायै जोङो फालियो। मोनसेया जाबाय बैसागो मागो दमासि, मोनसेया जाबाय नैबे बैसागोआव बांसिन गिदिर। आरो बैसागो जिथु जोंनि फोरबो रंजानाय, बेयो जोंनि थांनानै थानाय बेजों सोमोन्दो दङ। आरो बेयो जोंनि हारिमुखौ जोङो फोथांना लाखिनायनि मोनसे गिदिरथार फोरबो बियो। आरो हारिमु होनना बुङोब्ला जों माखौ बुजियो? हारिमु माने अकल दामनाय देनाय मुसुरनाय मोसानायखौल' बुङा। नोङो मा जादों, नोङो मा लोंदों, नोङो मा मावदों, नोङो मा खालामदों, हारदोंना बारदों, मोसादोंना रंजादों, उन्दुदोंना मादों, नोङो जादोंना लोंदों, बेफोरबो हारिमुआव गोग्लैयो। दा जोंनि हारिमुआव गोग्लैफ्रा मा? दानि उन्दै फरायसाफोरनो दानि आबौआ बुंनाया फिथा एन्थाब जाहोला, कला साफ्रि फिथा जाहोलिया, माबा न' बनायनायफोरखौ जालिया, दानिया मम' जाहोयो, चावमिन जाहोयो, ललिपप जाहोयो। बेबायदि सोलायलांदों जोंनि हारिमुआ। गाननाय जोमनायाबो नुदों जोङो। जों आखाइजों दानानै जोंनि आइजोफ्रा बेसेबाङा गानो, जोंनि सेंग्रा लाइमोन बोराइ बेन्थ'फ्रा गामसाखौ बेसेबाङा गानो। मानोना जों दायो दानोनो रोंला। जोंनियाव दानाय हुदायानो गैलाबा जोङो गामसाखौ बहा मोननो, जोङो लांगा दख'नाखौ बहा मोननो, फास्रा जिखौ जों बहा मोननो, आर'नाइखौ बहा मोननो। दिनै बरपेटा रडआव गुबुन हारिनि मानसिया बिजनेस खालामदों, दिनै रङियाव दुनियानि मारवारि मानसिफ्रा बिजनेस खालामदों। जोंनिया मा खालामदों? बै मालायनि दखानाव थांनानै गलायाव थांनानै जों बायगासिनो दङ। नाथाय जोंनिखौ जोङो गाव मानो बिजनेसाव जोङो लांनो हायाखै? जोंनि मानसिफ्रा मानो बेबायदि जोंनि जे गाननाय जोमनायखौ जुदि बिजनेस लाइनजों लांनोबा, फालांगि लाइनजों लांनोबा, जों मानो बेखौ डिजाइन खालामाखै? गुबुन हारिनि आखायाव बियो दिनै मानो? दा बेनिखायनो जोङो खावलायदों जे जोंनि आइजोफ्रा दानाय लुनायखौ मानो गारखो? जोंनि गाननाय जोमनाया जुदि गुबुननि आखायावसो थायोबा जोंनि आर'नाइया नोरैमोन होननानै जों मोनसे समाव आफसुस जागोन। बे नङामोन जोंनि लांगा दख'नाया, बे नङामोन जोंनि आर'नाइया, बे नङामोन जोंनि फास्रा जिया, बे नङामोन जोंनि जि हाजो आगरनि दख'नाया। बेबायदि जों आफसुस जागोन, गुबुन हारिनि बायदि जागोन।
दा बेनिखायनो आं नैबे समाव खावलायनो लुबैदों जे आइजो माहारिया जोंनि दानाय लुनायखौ जोङो गारनाङा। दिनै जागायफिननांगोन जोङो। बेनिखायनो जागायनांगोन जोङो जोंनि हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। दिनै खाम, सिफुं, सेरजा, जथा बेवहाय एसे खम जादों, खिन्थु जोंनि जायगाया सेंग्राफ्रा 10 जन 15 जन लोगो नांनानै ज' जिरायनानै खाम, सिफुं, सेरजा दामनायनि रिहार्सेल जादों। बाथौ थानसालियाव कर्स होदों बिथांमोना। खामखौ बोरै दामनांगौ, जथाखौ बोरै दामनांगौ, सेरजाखौ बोरै हुनांगौ, बेबायदि कर्स होदों। जोंनि सेंग्राफ्रा, एबसुनि सेंग्राफ्राबो दायो गोबाङानो खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनो रोंगो। आंबो सोलोंगासिनो दङ। जोंहा बुंदों बोराय दावस्रियालाय माथो रोंनोलै होननानै। गोलाव मोनसेखौ हाया आं दामनो, गुसुं मोनसेखौ दामो आं। गुसुं मोनसेजोंबा जायो, गोलाव मोनसेजोंबा जाया। दा गोलाव मोनसेजों आङो सोलोंबाय थादों आरो बेखौ खमसे खम आङो 50% हाबाय। दा बेखायनो बुंदों जे जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दैनिफ्रायनो जोङो दिन्थिनांगोन। जोङो मोसानाय, जोंनि रंजानाय बोरै। रंजानाया दायो मोननै रोखोमनि जानानै दङ। जोंनि हारिमुखौ फोथांनो थाखाय जोंनि मोसानाय रंजानाया बे थानांगोन। आरोबाव मोनसे दङ नेसनेल लेभेलनि। दाख्लै प्रनिताया जायखौ मोसाबाय, दाख्लै मासुमा जायखौ मोसाबाय, बेयो मोनसे आलादा। आरोबाव मोनसे गोजोनथाव रादाब, जोंहा नै भुबनेश्वर सरगारि दङ, आब' दङ। जोंनि गामिनिफ्राय सासे खुदिया दियारानि दैमारि होननाय कालार्स टिभियाव माने डान्स दिवाने होननाय मोनसे बेबायदि जादों अडिशन। बेयो लेभेल 3 खौ माने अडिशनखौ क्वालिफाइड जादों। बिनि उनाव आरोबाव सासे गरेस्वरनिनो दिपाली बर' होननाय, बिबो क्वालिफाइड जादों। दा बर'फ्रा दायो कालार्स टिभिनि थाखाय 2 क्वालिफाइड जाना दङ आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा भट होनांगोन। दा बे लाइन जाबो जों थांनांगोन, नेसनेल लेभेल जाबो जोंनि जाबो जोङो नायनांगोन जोंनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय। दा दिनै मासुमा मोसादों, हारिमुजों खुनु लिंक गैया। दियारानिया मोसादों, जोंनि गाननाय जोमनायजों लिंक गैया। जोंलाय मानो मोसानो जोंनि गाननायखौ होननानै जों बुंबा जानाय नङा। दा ओंखायनो नैबे समाव आं खावलायनो लुबैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि हारिमुखौ जों फोथांना लाखिनांगोन। दिनै जोङो मा जादों, हालावबो थाङा, दैयावबो थाङा जोंनि मानसिफ्रा। सेंग्रा मानसिफोरखौ नायदों, गोदोनि आफामोना, गोदोनि आबौमोनाल'सो दायो दुब्लियाव थाङो। जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा रावबो दुब्लियाव थाङा। जोंनि लाइमोन सिख्लाफ्रा दिनै माइ गायनो रोंला। खामानि मावदों। न'खराव 15 जन मानसि दङब्ला बेवहायबो सासेल' मानसिया खामायदों। जोङो माखासेया जयै जागासिनो दङ। बे न'खरखौ सालायख' हाया जादों। दा बेवहाय नों जुदि हेफाजाब होआब्ला नोंनि न'खरा बोरै जानो? जोंनि खाथि खालायाव थानाय मानसिफ्रा दिनै फाखा न' लुजोब्बाय, खिन्थु जोंनि मानसिफोरनियाव दाबो गोबां न'खरावनो लेट्रिन गैया, इउरिनाल गैया। दाबो गोबां न'खरावनो जोंनि न'आव बायलाला महरनि थिङा गांफा गांनै जादों, नाथाय मोजां महरनि नङा। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जे बै जे जोंनि हाबा हुखा मावनाय हारिमु, बेखौबो जों फोथांना लाखिनांगोन। दिनै खामानिनि हारिमुवा एसे चेन्ज जादों, नंगौ अबेबा जोङो न' लुनो थाखाय मानसिनि अभाब, थोरिनि न' लुनो थाखाय, खिन्थु पाकानि न' लुनो थाखाय जोङो मानसिनि अभाब गैया। दिनै जोङो थोरिनि थाखाय अभाब, खिन्थु थिंनि थाखाय अभाब नङा। समजों लोगोसे माखासे खामानिखौ मावनांगौब्ला नों जि खामानि मावनांगोन बेखौ जोङो बुजिनांगोन। दा ओंखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै होननानै बुंदों बैसागोनि सोमोन्दै। आङो बेखिनिखौनो बुंबाय। दिनै बुंदों जोंनि जि ससियेल सिस्टेम, जोंनि समाजारि जि खान्थि, बे खिन्थु लोरबांनिफ्राय लोरबां जागासिनो दङ। दिनै बुंदों आब'आ बहाबा गामियावनो डिसिसन लादोंनो जे 18 बोसोरनि सिङाव रावबो हिनजावसाया हाबा जानो मोना, 22 बोसोरनि सिङाव रावबो सेंग्राया हाबा जानो मोना। जुदि हाबा जायोब्ला रावबो गामिनि मानसिफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब होआ, दौरि गोथारिया हाबा दाना, बेबायदि डिसिसनखौ लादों। हा सरानाय। दा बाथ्राया जाबाय मा, जोङो डिसिसनल' नङा, मोनफ्रोमबो गामियाव संबिधान गांसे थानांगोन रायजोफोर।
जोंनि गामिनि संबिधानखौ आंजों फैफानाय अजय दैमारि आं लिरगासिनो दङ जोंनि गामिनि संबिधानखौ। जोंनियावबो बेबायदि प्रस्ताब लायो, कागजा गोमायो, गैला ज्राब। कागजा गोमायो, प्रस्ताब लानाया गैला, जोब्बाय। दा बेनिखायनो जों संबिधान लिरदों गामिखौ सालायनो थाखाय। जोंनियावबो बे खुनु फांफुं गैया। हिनजावसाफ्रा 18 बोसोरनि सिङाव हाबा जानो मोना। जुदि हाबा जायोब्ला बियो 1001 टाका होनांगोन आरो बेनि हाबाखौ जोङो जाया रायजोफ्रा। 22 बोसोरनि सिङाव जाय सेंग्राया हाबा जायो बिनि न'आव जोङो सिस्लायाव गानोबो थाङा, सोंनोबो थाङा, बुंनोबो थाङा, नों मा खालामो खालाम, खिन्थु रायजोनो 1001 टाका होनांगोन, फाइन होनांगोन बियो। आरो बे जुदि जायाब्ला जों बुंदों रायजोआ जि डिसिसन लायो बेनो जागोन। दिनै गोबां जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना मा जादों? दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेलिनि गेजेरजों गामि गामि खावलायदों उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द जानांगौ होननानै। दा जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा जाबाय बिनानावमोन, नोंसोरो बुं, उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा जायो मिथिगौ ना? फरायनो गोसोमोन नों कलेजाव थांनो मोनला, एम ए फरायनो गोसोमोन नों गैला। हौवासाफ्राबो बुं, 22 बोसोरनि सिङाव हाबा जानाङा, 22 बोसोरनि सिङाव हाबा जानाङा, हाजिरा मावना जानांगोन। नों बिफा थासान्दियाव मोनजागोन, बिफायाथ' सानसे समाव हाया जागोन ना। हाबा जानायनि उनाव बियो मोनसे खान्थि समाजनि, सानसे नङा सानसे गथ' जोनोम होगोन नोङो। अब्ला नोङो उदैया थाइथाम जाबाय, नोंनि बिफाया बोरायबाय, नों एसे बोरायां नोंनि दायित्व फैगोन। आरो बे दायित्व फैयोब्ला नों मा जागोन नोंनि समाजा? दा बेखायनो बुंदों खुनु फांफुं गैया। राजनितिखौ लानानै जोंनि गामियाव नांलायनो मोना। बेबायदि राजनितिनि मेल फैयोब्ला बेबायदि बयनिबो राजनिति नेतानि लेक्सारखौ खोनासंनांगोन रायजोफ्रा। मोनसे स्टेजावनो दिनै BPF नि जायोबा गाबोन कंग्रेसनि जायोबा सबनिया उमुगनि जागोन तुमुगनि जागोन, बयबो खोनासंनांगोन। जायनि लेक्सारा मोजां जायो रायजोफ्रा गावनि गोसो बायदि भटखौ होनांगोन। बे राजनितिखौ लाना गामियाव दायो नांलायनाय, आमखाया आंनो न'आव होआ, आमखाया न'नि नामाव आंनि फैसा जादों, आमखाया बिद्ध पेन्सननि फैसा होआ, आमखाया लेट्रिन होआ आंनो, आमखाया तुमुक होआ, बेबायदि जोंनि गामियाव सोलिनाय नङा। गामिनि सेंग्राफ्रा दायित्व लादों उन्दै उन्दै खुदियाखौ हरनि 11टासिम बिसोर फरायहोनांगौ। सेंग्राफ्रा खुनु फांफुं गैया, मोनाबिलिनिफ्राय 11टासिम फरायहोनांगोन। जोङो मा खालामदों दायो फंबाय बिनानावमोन? जायफ्रा बाइकखौ 100नि सायाव स्पिडाव सालायो बे सेंग्राफ्रा बे मिटिंआव गैया। आं लिरनानै होगोन दङब्ला जायफोर सेंग्राफ्रा खानायखौ सिनख्लाबनानै गोजा खालामनानै जोंखौ सख्लें बाइक सालायलाङो बै सेंग्राफ्रा बे मिटिंआव गैया। जायफोर सिख्लाफ्रा सानफ्रोमबो टाउनाव बेरायनो थाङो, देलाय मालाय बिफाबो मिथिया, आइबो मिथिया, माबो मिथिया, बे सिख्लासाफ्रा बेयाव गैया। आरो बेयाव गैया, बेखायनो गैया। आं मोनसे उदाहरन होनि। जोंनि गामियाव सासे गथ' दङ, बियो समाजजों थानो ओरैबायदि बायो, बेबायदि मिटिं जायोब्ला बियो लेबखौ एकदम फिननानै, लेबखौ जोमनानै, खोमाखौ हेथेनानै थाबाय थागोन। बे अदा गामियाव इमान मोजां मिटिं जागासिनो दङ। बिश्वजित दैमारि लेक्सार होगासिनो दङ न' खाथियाव, अनजालि दैमारि लेक्सार होगासिनो दङ। इमान गिदिर गिदिर मानसि बर'नि रमिय' पि नार्जारिया होगासिनो दं लेक्सार। खिन्थु बियो मा खालामदों? लेबखौ जोमनानै खोमाखौ ओरै हेथेना लाबाय थादों। बेबायदि हेथेना लानाय गथ'आ क्लास 9आव फेल। ओरैबो थाङा फरायनायावबो गैया। लास्टाव थांनानै बे गथ'आ मा जादों? सानसेयाव काप 2 सेरेब लोंग्रा जादों। अब्ला जिबना बिना धंख'। दिनै जोंनि लेक्सारखौ खोनासङा, जोंहा बुंनांगौ गैया। आब'नि लेक्सारखौ
भुबनेश्वर सरगयारिनि लेक्सारखौ खोनासङा जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जोंनिख्रुइ गोरों गोरों मानसिफोर दङ बिथांमोननि लेक्सारखौ खोनासंफै फंबाय बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासंफै बिनानावमोन माबा मोनसे नङा माबा मोनसे मिथिगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे मिथिगोन मानसिनि देहाखौ थिग लाखिनोब्ला जोंनो मा नांगौ जोङो भिटामिन जायो भिटामिन ना नोंबो नोंनि गोसोखौ मोजां लाखिनोब्ला नोंनो भिटामिन नांगौ आरो बे नोंनि गोसोखौ थिग खालामनो हानाय भिटामिनानो जाबाय नोङो मोननैल' लामा मोनगोन बे जाबाय गिदिर मानसिनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंनांगौ आरोबाव मोनसेया जाबाय नोङो मोजां मोजां बिजाब फरायनांगौ बे मोननै जायगायावसो नोङो भिटामिन मोनगोन आरो बे भिटामिनखौ मोनब्लासो नोंनि गोसोआ थिग जागोन दा ओंखायनो जोंनि जि समाजारि जि बेबस्था बेखौ जोङो थिग खालामनांगोन फंबाय बिनानावमोन दा ओंखायनो जोंनियाव दायित्व दङ दायो बे दायित्वआ बेनो जोङो मा खालामदों दायो आरो बे थांनाय मिटिङावबो आं बेखौनो बुंलांदों गोबां जायगायावबो बुंदों आङो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा जायो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बेनो जे नोंनि देहाया नोरजिया नोंनि गासैबो जिउनि जे थांखिफोर बे थांखिफोरा सारखार जागोन दा बेनिखायनो फंबाय बिनानावखौ बुंदों जे जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो दोननांगोन साब गारनांगोन आरो गामियाव डिसिसन ला बे गामियाव मोनब्रै मोनबा रायजोफोर दङब्ला देग्लायनि मिटिङाव नोंथांमोना डिसिसन ला उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द जाथारनांगोन खुनु फांफुं गैया मबाइलनि जुग बुंदों जों मानिदों मबाइलनि जुग किन्तु जोंनि जि थासारि बे थासारिखौ जों मोजां खालामनांगोन दा ओंखायनो आं बुंदों गोबां जायगाफ्राव बुंदों आङो गोबां मेल मिथिङाव बुंदों आंनि लाजिनायखौ गारनानैब्लाबो आंनि सिगाङाव बिमा बैसोनि दङ बिब' बैसोनि दं बिमानि बैसोनि दं आंनि बिफा बैसोनि दं बिदा बैसोनि दं थेवबो आं बुंदों जे नोङो गोसो जायोब्ला गावनि गथ'खौ गोरबो सिङावनो थिग खालामनो थाखाय नोङो हायो गोरबो सिङाव नोङो माबोरै थिग खालामनो लाजिनायनि खोथा नङा बिनानावमोन लाजिनायनि खोथा नङा बाजैमोन गोसो होनानै खोनासं जेब्ला सासे बिमाया गोरबोआव थागोन बै समाव नोङो मोजाङै थानांगोन इसोरखौ सिबिनांगोन मोजां खाद्यफोर जानांगोन नोंनि साननाय हनाया मोजां जानांगोन जेब्ला सासे बिमानियाव माने गोरबोआव गथ' थायो बै समाव नोङो मोजाङै खाद्यफोरखौबो जानांगोन मानोना नों मोजां खाद्य जाबासो गोरबो सिङाव थानाय गथ'आ मोजां खाद्यखौ मोनजाहैगोन नों मोजां सिन्ता खालामोब्लासो नोंनि गोरबो सिङाव थानाय गथ'आ मोजां सिन्ता खालामगोन बियो नोङो जुदि मोजां सिन्ता खालामाब्ला नोङो जुदि मोजाङै जुदि खाद्यफोरखौ जायाब्ला नोंनि गथ'आ थिग जानाय नङा जेब्ला सासे बिमाया गोरबो सिङाव थागोन जों गोबां जायगायाव नुदों गोरबोआव थानाय समाव हिनजावफोरनाव सोंना नायलाय माखौ जानो लुबैया दिनै बेदर जानो लुबैगोन गाबोन जौ लोंनो लुबैगोन समफोर सेरेब लोंनो लुबैगोन समफोर थिंख्लि जानो लुबैगोन समफोर माबा पक'रि जानो लुबैगोन मम' जानो लुबैगोन तुमुक जानो लुबैगोन जेब्ला गोरबो सिङाव थागोन गोरबोआव गथ' थागोन अब्ला बै समाव जोङो मा बिहामजोआ बुङो बिखुनजोखौ आयै आङो जौ लोंनो लुबैदों होननानै बिखुनजोआबो बिहामजो बुंबाय नालाय अन्थाव बाथाव अनसुलि माने बिहामजो सासेल' होनांगोन जौखौ होननानै जौखौ नोङो लायनोसै नङा होमबा लायनानै बिहामजोनो होफैनोसै बिहामजोआ जौखौ ग्रद लोंना होनोसै नङा होमबा अब्ला गोरबो सिङावनो बै गथ'आ जौखौ मोनलोंबोबाय बेनि उनाव गथ'आ जोनोम जाबाय जोनोम जानायनि उनाव जेब्ला ABCD होनगोन गोसोआवनो थाया जोंहा बाबायालाय माथो A होनबाबो गोसोआव थाया B होनबाबो गोसोआव थाया C नै होनबाबो गोसोआव थाया बेदरफोरखौ जागासिनो दङ बेदर जाबा माथा गरम जायोनो बुग्ल्यां जोदल्यां मोसाफोरासो बेदर जायोनो दा बे गोरबोआव थानाय समाव बेदरखौबो एसे खमायना होनांगौ मोजां जानांगौ ब्राह्मि खाकफोरखौ जानांगौ माने आपेल आंगुरफोरखौ जानांगौ गाइखेरफोर जानांगौ मोजां खाद्यफोर जानांगौ दा जोंनिया जै समाव मोजां खाद्य जानांगौ बै समाव जुदि जौ लोंनानै होयोबा गोरबो सिङाव थानाय गथ'आ जौखौ मोनलोंगोन आरोबाव गोरबो सिङाव थानायावनो जुदि हौवा हिन्जाव दुदु दादा बुदलायोब्ला
हौवा हिन्जाव गाज्रि साननाय फैयोब्ला बै गथ'नियाव गाज्रि साननाया हाबगोन। जेब्ला नोङो भक्ति भाव गोरबो सिङाव थानाय समाव इसोरखौ सिबियोब्ला आनान गसाइखौ गाबज्रियोब्ला बै गथ'नियाव भक्ति भाबा हाबो। बियो मोजां गथ' जानायनि 100% चान्स थायो। दा बेनिखायनो गोरबोआव थानाय समाव जोंनि बिमा बिफाफ्रा थिग थानांगौ। हौवायाबो थिग थानांगोन, हिन्जावाबो थिग थानांगोन। नों जुदि सानोब्ला हौवाया माथो जेबो मावथारालै बे होननानै आरो बे समाव हाबा मावनो बायो नङा होमबा? हौवायाबो अननांगोन, हिन्जावाबो अननांगोन, मोजां परिबेस खालामनानै होनांगोन। दा ओंखायनो आं नैबे समाव बुंदों जे जोंनि जि समाजारि थासारिफोरखौ थिग खालामनो थाखाय जोङो बैफोर बाथ्राखौ जों रायलायनांगोन। दिनै जों नायदों जोङो जि जोंनि जि थासारि बे थासारिफ्रा जोबोद गाज्रि जालांनो हमदों। नोंथांमोननि जायगानिफ्राय टाउनाव थाहैनाय दङना गैया? गोबां मेरला दङ टाउनाव थाहैनाय। गाज्रि मोननाङा दै टाउनाव थाहैग्राफ्रा। आं जायखौ नुदों बेखौ बुंदों। नोंथांमोननियाव बिदि जायाखै खोमा। टाउनाव थाग्रा हिन्जावफ्रा सोर? बियो जोंनि खैनाफोर बिवाइ जायो, बियो जोंनि बाजै जायो, बियो जोंनि बिब' बिनानाव। बेनिखायनो बुङो आं गेजेर गेजेर फार्स्ट टाइमाव बुंनोसै गथ'खौ होबाय नालाय टाउनाव हौवाखौ बुंनोसै स्कुटि नांगौलै होननानै। स्कुटिखौ बायना होलायनोसै नङा होमबा? आरोबाव बुंलायसै स्कुटिजों इमान खस्थ' जायो, है टाउनावनो थाहैनोसै जालायबाय आरो टाउनाव थाहैलायबाय आरो टाउनाव थाहैना खाननैसो गथ'खौ दोनहैलायबाय थांलाय फैलाय। आरोबाव बुंलायबाय गथ'खौ है थांलाय फैलाय खस्थ' जायोलै होननानै नङा होमबा? आरोबाव थांलाय फैलायखौ दोननानै मा खालामसै? बे स्कुलनि बास गैया होमबा? स्कुलनि बासाव हेगार हरलायनोसै नङा होमबा? ओमफ्राय आरो बेबो जुदि जायोबा स्कुलनि बासावबो माथो बिराद खस्थ'लै, संना जाहोनांगौ फुङावनो आरो लायनावनो आरो हस्टेलाव दोनहैनोसै नङा होमबा? सोलायबायनो थायो जोंनिया। सोलाय लास्टाव मा खालामसै? गथ'आ गैला नालाय गावहा लिपस्टिक लानानै काजल लानानै सिख्ला बायदि बां बां गिदिंबाय थानोसै टाउनाव नङा होमबा? ओइथिं मोख्लाब नायबाय थानोसै। माबा फेसबुकनो माबा वाट्सएपनो दानिया। हौवाया थायो बहाबा, गावहा थायो टाउनाव। सोर सेंग्राजों वाट्सएपआव क्लिक क्लां उथुं काटां गाबो मेसेज फैबा नङा होमबा? सोरजों रायलायो खुनु बाथ्रा गैया। जोंनियावथ' जाबाय हौवाया एकदम माने गोजानाव थायो, आर्मि मावो हौवाया। दानाथ' मेसेज हरनायफ्रा से नाइटिमाव थाजोबो नङा होमबा? दुनियानि गाज्रि फट' गावनि फट'फोरखौ एकदम माने थिखांलाबायनानै सेंग्राफोरनो रानना हरदो। बेथ' गाव मिन्थियाना बारा। जेने तेने मेट्रिक पास जानाय हिन्जावसा आर्मिजों हाबा जाबाय, से नाइटिम ना मा एखौ मिथिया। मबाइला गाज्रि जादों फाहामनो लांदों, नुबाय बियो। गामिनि मानसिफोरनो खोन्थानो होननानै खोन्थाहरबाय बियो। जाय मानसिनो खोन्थाहरदों बियो आखौ बिवाइ जायो। नै होननानै बिवाया नोंसानि आरो बे सानबाय बेथ' जाहानिसो दुमुक ओरै जाबाय। जाबाथ' नुबाय मा गावनि टाउनाव थाहैनाया ओरै हरगासिनो दं सोरनिबा सेंग्राफोरनो गाज्रि फट'फोरखौ। दा बिदिबाथ' बोरै जानो? जोङो मानो टाउनाव थाहैदों? आरो बै सेंग्राफ्राबो बुजिनांगोन। दायो मा होननानै बुंदों? गामि वाल बुहुमानो न'खर बायदिनो। दिनै आङो मबाइल लाबोदों, बेवहायबो नेट मोन्दों माथो। दिनै आङो बेयाव थानानैनो नोंथांमोननि गामियाव माथो गारिया हाबदों। नै बिथांनिया TLCC चेयारमेननियाबो माथो गारिया फैदों। नै नोंथांमोना स्कुटि लाबोदों। नै नोंथांमोना माने उमुक तुमुक खालामो। गामिनिफ्रायनो थाहैना थांलाय फैलाय आरो टाउनाव थाहैथों, खिन्थु मोजां भाबै थां। मानोथो ओरै थोरै गोदोनिफ्रा बारा नङा दे। बे गोदान हाबा जानायफ्रा माबा बिराद फेसन खालामग्रा जादों। दा बेबायदिबा बोरै जानो? आंनिफ्राय खावलायनाय बेयो जाहाथे बेबायदि थासारिया जाया। आरोबाव मोनसे महा जाल्ला बेराम फैदो। ओरैबायदि जाल्ला बेराम, गथ' खासे खानै थानायफ्रासो आरोबाव गोदान हाबा जानो लुबैनाय। नोंथांमोननियाव दङना गैया मिन्थिया। गथ' खानै खाथाम थानायफ्रासो आरो गोदान हाबा जानो लुबैनाय। दा बियो मानो बोरै जाखो? हौवायानो दंथारो, गथ'आनो दंथारो, आरो माने बेलेग हौवा नांबावगोनो। माबायदि बेलेग हौवाया? गोजाननि हाजोखौ समान होनना दासान नङा होमबा? गोजाननि हाजोखौ समान होनना दासान,
गोजाननि हाजोखौ समान होनना दासान गोमो गोथां नुनाय मानि गैला दासान नंगौ नङा गोजाननि हाजोखौ समान नुदों नों खाथियाव मा थांबाय दानिया गावनि हौवा इसिबां मोजां समायना अनसुला हौवा जिबनाव हाबाया खेबसेल' जायोलै बाजैमोन फां फुं खालामनाङा आंथ' हाबा जाबाय गथ' आंनिया 6 बोसोर जाबाय थैनानै 10 बार उजिब्लाबो आङो खिन्थु हाबा जाखालांनाय खेबसेल'खा हाबाया आरो बेखौनो साननांगौ इसिबां सना हौवा आरो हौवाबो हौवा बासिना लायो गुबुन हारिनि हौवासो बासिना लायो लांजाय गोलाव बासिना लायो दखना गाननाय बासिना लायो बर' हौवाजों हाबा जायोब्ला नोंथांमोना उदांस्रि मोनो गुबुन हारिनि हौवाजों हाबा जाब्ला बे उदांस्रिखौ मोना बाइक लानानै नोङो स्कुटि लानानै नोङो बाइकनि खिथुनाव नों गिदिंबाय थानो हायो गुबुन हारिनि हौवाजों नों हाबा जायोब्ला बियो गैया न' सिङाव थाबाय था बेंगलिफोरनि हिन्जावफोरखौ नुवाखै होमबा माने हौवा मानसि नुबा रेखाव खुमना लानानै नङा होमबा एकदम माने गावनि बिवाइफोरखौ नुबाथाय जोंनियाबो दङमोन गोदो दा गैला थाव खुमना लानांगौ आरो माबा फैयोबाथाय रेखामना लानांगौ रेखामना लानांगौ नङा होमबा जोंनियाथ' गैया मा गोदोरफोरलै मा बिवाइलै होननानै नङा होमबा बिदि खालामनो हायो दा जोंनिया नै गावनि गोसो बायदि टाउनाव थांनाय गावनि गोसो बायदि जेराव थांनो हायो खिन्थु गुबुन हारिजों हाबा जायोब्ला बिदि जाया दा ओंखायनो आं बुंदों गोख्रों रावजों बुंदों जे गथ' खानै खाथाम हाबा माने जानाय गथ' मोननायफ्रा गुबुनजों हाबा जानाङा आरो सिख्लाफोरखौ बुंदों हाबा जानायफोरखौबो बुंदों गुबुन हारिनि हौवाजों माब्लाबाबो हाबा जानाङा जों बायदि अनसुला हौवा मोननाय नङालै नोंसोर मिथिबाय आंथ' इसिबां हाबा जानाय 8 बोसोर जाबाय दिनैसिम हिनजावजों खेबसेबो नांलायाखै आं मानो नांलायनांगौ दे हौवा हिनजाव मा कारनाव नांलायनांगौ हमनानैलाय हौवाया नोंनो दिनै बेदर लाबोनानै होफैनो हायाखै नों बेखौनो रागा जोंबा जागोन नामा बिसोर मिथिगौ बाहेराव थाना सोरजों मा नांलायनानै मा जाना फैदों दा बियो होमबा खालि बेदर लाबोनायाबो नों बाथोनजोंनो जा देग्लाय बैसागोआव नोंनो लांगा होनो हायाखै हौवाया नों मा खालामनो सिगांनिजोंनो नों बेराय फैगौ नोङो जुदि दुर्गा फुजायाव लांगा होनो हायाखै हौवाया गोजामजोंनो गिदिं नोंखौथ' नों गुबुना नोंखौ जेबोथ' बुङाखैना मुगैयाखैना बेखौनो लाना मानो दावराव खामफ्लाय गंसेनि नांलायो बोरमा मासेनि नांलायो दाउ मासेनि नांलायो बेबायदिजों जानाय नङा बेबायदि नांलाय खमलायनि थाखाय जोंनि परिबेसा गाज्रि जायो दा ओंखायनो आं नैबे समाव बुंदों जोंनि जि थासारि गुबुन हारिजों खारफालांनाय उन्दै उन्दैयाव हाबा जानाय बेफोरो बन्द जानांगोन दा बेनि उनाव आरोबाव मोनसे बाथ्रा बे जाबाय मा बे सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बुंनो लुबैदों सेंग्रा सिख्लाफ्रा बेनो जे फंबाय बिनानावमोन जोङो मोजाङै फरायनांगोन जोङो शिक्षा दीक्षाखौ जों मोजां लानांगोन दिनै भारतबर्षखौ नरेन्द्र मोदीया डिजिटेल इन्डिया खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो दिनै डिजिटेल इन्डिया जागासिनो दङ लाइन बिलखौ मबाइलजों होनो हाबाय LICनि बिलखौ मबाइलजों होनो हाबाय गासिबो नोंनि पे स्लिप माबा माबिफोरखौ नों मबाइलजों नायजोबनो हाबाय दिनै लाइननि बिलखौ नोङो बेसेबां फैदों नाय नोङो मबाइलजोंनो बिलखौ होनो हायो डिजिटेल जाजोब्बाय आं दिनै बहा दङ सारा पृथिबीनि मानसिया मिथिगौ नों जुदि इन्टारनेट लिंक खालामनानै होयोब्ला दिनै भारतबर्षआ गोबां जौगाबाय दिनै डिजिटेल इन्डियानि बाथ्रा बै डिजिटेल इन्डियायाव नों जुदि थांनानै थानांगौब्ला क्लास 8आव फरायनायजों जानाय नङा फंबाय क्लास 9आव फरायनायजों जानाय नङा बिनानाव BA MA पास जानांगोन नोङो मोजाङै फरायनांगोन डक्टर इन्जिनियार जानांगोन अब्लासो नों गावनि जिउखौ दैदेननो हागोन मोजां फराय फंबाय बिनानावमोन जों जोबोद दुखु मोनो फंबाय बिनानावमोन फंबायमोनखौ जोबोद दुखु मोनो जेब्ला बिथांमोना बाइक गंसेयावनो 7 मानसि गाखोनानै 100 स्पिडआव सालायलाङोब्ला जेब्ला बिनानावमोना गावनि बिमा बिफानि बाथ्रा खोनासङाब्लासिनो उदां उदां बेरायोब्ला लेखा फरायाव जेबो गैयाब्ला जों जोबोद दुखु मोनो फंबाय बिनानावमोन जेब्ला नों फरायसालियाव थाङो फंबाय बिनानाव जेब्ला नों फरायसालियाव थाङो फरायसालियाव थांनायनि सिगां नोंनि अनसुलि बिमाया नोंनो बोथिसे ओंखाम संनानै होयो आरो बे बोथिसे ओंखामाव रोजा रोजा लाख लाख सिमां नुयो नोंनि अनसुलि बिमाया नोंनि अनसुला बिफाया
रोजा रोजा लाख लाख सिमां नुयो फंबाय आंनि फिसाया आं संनानै होनाय बोथिसे ओंखामखौ जानानै बियो कलेजाव थांथो बियो फरायसालियाव थांथो बियो आंखा बायदि डक्टर इन्जिनियार जाथो होननानै सिमां नुयो डक्टर इन्जिनियार जाथो आंखा बायदि मोजां मानसि जाथो बियो बे बोथिसे ओंखामाव रोजा रोजा सिमां नोंनि बिमाया बुंनो रोङा बबे गांसे बिजाबखौ फरायोब्ला बियो डक्टर जानो हायो बबे फरायसालियाव थाङोब्ला बियो इन्जिनियार जानो हायो बबे कलेजाव थाङोब्ला बियो मोजां मानसि जानो हायो नोंनि बिमाया मिन्थिया मानोना नोंनि बिमाया ABC माखौ बुङो मिन्थिया नोंनि अनसुला बिफाया बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों थाखा फैसा आरजिनानै नोंनो मोजां फरायनो थाखाय थाखा फैसा आरजिनानै होदों दुर्गा फुजानि समाव नों जुदि बुङोब्ला आफा आंनो जिन्स पेन्ट गांसे नांगौलै गस्ला गांसे नांगौलै होननानै बुङोब्ला नोंनि अनसुला बिफाया गावनि फिसा होननानै नोंनो जिन्स पेन्ट बायना होयो आरो गाव दुर्गा फुजायाव गामसा गाननानै थाङो गावनि गोजाम लंपेन्टजों थाङो थेवब्लाबो गावनि गथ'नि थाखाय नोंनि अनसुला बिफा बोराया नोंनो जिन्स पेन्ट बायनानै होयो नोंनि अनसुलि बिमाया गावनि फिसाजोनि थाखाय दुर्गा फुजायाव लांगा नांगौलै आयै आंनो लांगा दखना होननानै बुङोब्ला नोंनि बिमा बुरिया अमा मासेखौ फाननानैब्लाबो दाउ 10तासो दङबा माबासे दङबा बेखौबो फाननानै नोंनो लांगा बायनानै होयो बियो सानोब्ला आंनि गथ'आ मोजां जाथो आंनि फिसाजोआ मोजां जाथो आंनि फिसालाया मोजां जाथो आमखा बायदि मोजां जाथो होननानै सानो फंबायमोन दिनै जोंनि बिमा बिफाया जोंखौ मोजां जाजानो लुबैयो जोंखौ मोजां जाजानो लुबैयो गिदिर मानसि जाजानो लुबैयो मानोना रावनिबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ डकायत जाथों सिखाव जाथों बाइक एक्सिडेन्ट जाना बियो खुनि जाथों बहाबा बियो सोरजोंबा बुजाथों बहाबा बियो सोरजोंबा नांलायथों बहाबा बियो सोरजोंबा बुदलायनानै बिगुरा जिना फैथों बेबायदि गावनि बिमा बिफाया माब्लाबाबो लुबैया गावनि बिमा बिफाया लुबैया गावनि गथ'खौ गाज्रि जानायखौ दिनै जोंनि बिमा बिफाया बुंनो रोङा अननाय रावजों बुंनो रोङा आरो बुंनो रोङिखौ नों गोरोन्थि सानोबा जानाय नङा फंबाय बुंनो रोङिखौ नोङो जुदि गोरोन्थि सानोबा जानाय नङा बिनानावमोन जोङो बुजिनांगोन दा बेनिखायनो आं खावलायनो लुगैदों फंबाय बिनानावमोन जाहाथे दिनैनिफ्राय बेयाव थानाय फरायसा लोगो नोंथांमोना गावनि बिमा बिफाखौ दुखु मोननाय फंसेबो बाथ्रा जाहाथे बुङा आरो दिनैनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गावनो गोसो जानानै फराय आंनि बिफा बोराया आंखौ लानानै सिमां नुदो बियो बुंनो हायाखै नंगौ आंखौ लानानै सिमां नुदो गाव साननो हानांगोन गावनि फिसाजोआ साननो हानांगोन आंनि बिमा बुरिया आंखौ लानानै सिमां नुदो आं लायनो डक्टर इन्जिनियार जानांगौ अब्ला आं मा खालामनो दिनैनिफ्राय आं मोजाङै फरायनांगोन गाबोननिफ्राय आङो कलेजाव मोजाङै थांनांगोन डक्टर इन्जिनियार आंबो जानो सिमां नुनांगोन दा बेबायदिखौ जों साननो हानांगोन दिनै भारतबर्षआ मोनसे बादायलु बेबायदि थासारिजों फैदों दिनै नोंथांमोना मिथिगौ रेलवे डिपार्टमेन्टआव दाख्लैयो सारा भारतनिफ्राय बेवहाय ट्रेक मेन्टेनारनिफ्राय ट्राफिकनिफ्राय लक' पाइलटनिफ्राय प्राय 1 लाख भेकेन्ट पस्टनि थाखाय बेवहाय गोबां मानसिया एप्लाइ खालामदों आरो बे एप्लाइ खालामनायाव 2.1 करोड़ 1 लाख पस्टनि थाखाय अब्ला मोनसे पस्टआवनो प्राय 20,000 जन मानसिया एप्लाइ खालामदों दा अब्ला जों नाय अब्ला बे 1 लाखखौ मोननो थाखाय नोङो फुंनि 8टायालागै उन्दुबा जागोन नामा मोनाबिलिनि 6 बाजिनाय लोगो लोगो उन्दुबा जागोन नामा लेखा फरायाब्लासिनो मबाइल थुबाय थाबा जागोन नामा
बेबायदि जों जानाय नङा। आं गाव मिथिगौ, आंबो रेलआव साखरि मावनाय हिसाबै आंबो मिथिगौ जोंजोंबो गोबां दङ, MA पास दङ, MSc पास दङ, सोरबा BA MA पास जानाय मानसिफोर दङ, गिदिर गिदिर मानसिफोर दङ। दा बे कम्पिटिटिभ मोनसे एजआव समाव जुदि नोङो जुदि मोजाङै जुदि शिक्षा लायाब्ला बै साख्रिफोरखौ नों मोननाय नङा। दिनै बुंदों जे जोंनि मानसिफ्रा दिनै अबे लामाजों थांदों आरो बे लामाजों थांनायफ्रा खिन्थु नंखाय सिमां। दिनै जोङो मा खालामदों? बाइकनि सिमां नुदों। दिनै मा सिमां नुदों? सिगारेट सोबनायनि सिमां नुदों। दिनै मा सिमां नुदों? मबाइल नायनायनि सिमां नुदों, फेसबुक, वाट्सएप। जोङो मा सिमां नुदों? सिखर जानायनि सिमां नुदों। मा सिमां नुदों जोङो? माबा नाम्बार दाननायनि सिमां नुदों। दा बै सिमांफोरा मा? बेफोर नंखाय सिमां। जोंनि सिमाङा बेसो, जाय खामानिखौ मावोब्ला नोङो गाव आथिङाव गसंनानै थांनानै थानो हागोन, बेबायदि सिमांखौ जोङो सुजुनांगोन। बेबायदि सिमांखौ जोङो मोगथां खालामनांगोन। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां मेकानिक गैया, मोजां कम्पिउटार इन्जिनियार गैया, मोजां डक्टर इन्जिनियार गैया, जायफ्रा दङब्लाबो जोंनियाव थोजासे गैया। दा बेफोर सिमांखौ जों जुदि नुवाब्ला जोङो मा जागोन? दिनै बुंदों मबाइलनि जुग, दिनै बुंदों कम्पिउटारनि जुग, दिनै बुंदों अमुकनि जुग तमुकनि जुग, आरो जुगा फैबाय थागोन। जोङो जुगनि बान्दा, जोङो थासारिनि बान्दा, आरो बे थासारिनि बान्दायाव जों जुदि गावखौ मोजाङै गायसनोब्ला समजों नों खारफानांगोन। आरो समजों खारफानो हायाब्ला नों खिन्थु सौथुगोन। दिनै जों नायदों उन्दै उन्दै गथ'फ्रासो जोंनि बिमा बिफानिफ्राय बारा मबाइल सेरनो रोङो। माबा इउटिउबनो, माबा वाट्सएपनो, माबा मट'पट'नो, अमुक तमुकनो, मट'पटल'नो, माबा बायदिसिना, माबा पग'नो, माबा कार्टुननो, बिसोरसो मिथिगौ। दा बेखौनो बुंदों, समजों खारफानो हायाब्ला खिन्थु दायो जोङो मा खालामनो हानाय नङा। जों गाव जाम्बा बायदि थांना थानांगोन। दा दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो गोबां, बिथांमोननि मेलेमा बिराद जौगाबाय। आंनिया फिसालाया क्लास 1 मोनबाय, 1 मोननो जायाखै, बेखौ 1आव होदों। बियो गासिबो मबाइलाव बिफानि नामखौबो नायनो हाबाय, बिमानि नामखौबो नायनो हाबाय, न'खरनि गासैनिबो नामखौ नायनो हाबाय बियो इंराजियाव लिरनायखौ। आरो बियो मा खालामनो हायो? गासिबो मबाइलाव मा दं मा गैया, इउटिउबाव मा नागिरनांगौ नागिरजोबनो हागोन। दिनै नायदों जोङो बे गथ'फ्रा माबायदि। बे गथ'फ्रा ओरैबायदि जादों, उन्दै उन्दै गथ'फ्रानो हिन्दी रोंगो। जोंहानिया क्लास 1खौनो मोनाखै, हिन्दीखौ कमप्लिट हायो। मानो? समजों लोगोसे बे जादों। जोंनि दिनाव टिभि गैयामोन, जोंनि दिनाव इन्टारनेट गैयामोन, जोंनि दिनाव मबाइल गैयामोन। मबाइला खै बोसोर जाखो फैनाया? प्राय 8 बोसोरसो जाबाय, 8-9 बोसोरसो जाबाय। 8-9 बोसोरसोआव साग्लोबजोब्बाय बे मबाइला। 8-9 बोसोरनि बारबाय, एसे 14 बोसोरसो जाबाय खोमा। बे BTC एकर्डनि सिगां माने 2001-2002 मबाइला जाहांदों आरो। खिन्थु दा दिनै नाय, मबाइला सासेयाव गंनै गंथाम थायो। दा बेबायदि थासारिजों फैदों। दा ओंखायनो जोङो नैबे समाव जोंनि जि समाज, बे समाजखौ जोङो नायनांगोन। दिनै जोंनि गथ'फ्रा फाप होननायबो मिथिया, जोंनि गथ'फ्रा गिदिर होननायबो मिथिया, जोंनि गथ'फ्रा गिदिरखौ माबोरै खुलुमनांगौ, माबोरै खालामनांगौ बेनिबो खुनु नेम निथि गैया। मानो गैया? रायजोफोर फाप होननाय दङना गैया? फाप होननाय दङना गैया? फाप होननाय दङ। फाप होननाय दङ होनना माबायदि प्रमान खालामनो? आं फिसा मोनसे उदाहरननि, गाव जादों दाख्लैयो। सासे लोगोआ बेबायदि खुन्थायाव मोननै गाजोल दोदों। आरो बे गाजोलाव मा खालामो जोङो? थांनानै गस्लाफोरखौ बेयाव दोनो, सलाफोरखौ बेयाव दोनो, जिफोरखौ बेयाव दोनो। दा बिसोरबो दोनो नालाय, आंबो दोनबाय थायो। बे गाजोला सानदों खोमा आरो जेनेबा, साला आंनियावसो दोनबाय थायोले, बे आंखौ सानसेबो खुलुमाबो, सानसेबो जेबो बुङा, नङा होमबा? हयथ' आं बुंनांगौमोन खोमा, माने हयथ' बिश्वकर्मा, हयथ' बोराइ बाथौ, हयथ' माबा मोनसे बुंना आं बेवहाय दोननोसै दे होननानै। दुखु मोनदों खोमा, बियो दोननांगौ, आंनि सायावसो दोनबाय थायोले, हाया होनना, नङा होमबा? लास्टाव थांना मा जाखो? आं दोनबाय थायो। दाखालि मा जाबाय? आङो बे दोनबाय थानाय गाजोला हयथ' बारा खांदों खोमा आंखौ।
साला मा मोनदोंलै होननानै थांनायावनो दोननो थांनायावनो दोनस्लाब मोनैयावनो माबायदि जाखो मिन्थिया गाजोला नैयाव हाबबाय आंनिया गाजोला बेयाव हाबबाय दा बेवहाय जों गारि सालायो आं गारि सालायो हमना ला नै बिथां सरगारिया गारि सालायो जों गारिखौ सालायबाय थायो गाला सालायबाय थायो नङा होमबा सालायनायावनो जोङो सानफ्रोमबो मालाबा मोस्रोम थैलांदो नङा होमबा मालाबा एम्फौ फिसाफ्रा थैलांदो मालाबा माबा माबि जालांदो नङा होमबा बिसोरो जोंनो अबिखाब होयो खोमा नों आंनि साजा थांदोंना नोंनिया र' होननानै मालाबा मा जायो जोंनिया लामा गेजेरावनो पाम्पसार जानानै होयो नङा होमबा मालाबा दोखो नारनो गोनां जायो आरो जिब हत्या महापाप बेखौ बुथारनायनिखायनो जोङो मा जादों जोंबो पानिशमेन्ट मोनदों आरो बेबायदि जायो हमनानै ला आङो आन्दलन केरकेटारिखौ फंसे थांसो बानानोसै कुनु दाय गैया मा गैया आन्दलन आंखौ दिनै बुना हरनो हाला आंनियाथ' मोदोमा एसे गोगोम नालाय नङा होमबा सौगासिनो बाथाय आन्दलना लांगाब गोलैगोन बे दिनै आंखौ जेबो खालामनो हाला खिन्थु आं ओरैबायदि सम फैगोन आन्दलनाथ' आंखौ सानबाय थागोन ना साला आंखौ मानो बुखुलि सारा दाय गैया फोदो गैया नङा होमबा खिन्थु आं ओरैबायदि बिपदाव गोलैगोन माब्लाबा फंसे थांसो बादों बिखौ मालाबा आं सोदोंबा बिखुङाव दुबा दुब 10 बार बुजानोबो हागोन मालाबा ओरैबायदि जानो हागोन आङो दाय गैया फोदो गैया साइकेल सालायलांबाय थानायावनो बहाबा गोरखियाव लांगाब गोलैनानै ओइ जे आं आन्दलनखौ बुनानै बेसेबां साहा होदोंमोन बेनिख्रुइ हयथ' 3 गुन बारा आं खस्थ' मोननो हागौ दुखु मोननो हागौ दा बेनो पापा बेनो दा बेनिखायनो मानसि बुनो मोना मानसि रायनो मोना बिना दखाव जिब माने बुथारनो मोना बेनो पाप नों मानसिखौ थगायनो मोना बेनो पाप नोङो मानसिखौ बुनो मोना बेनो पाप नोङो जिब हत्या खालामनो मोना बेनो पाप आरो बेनो पाप दा दिनै जोंनि बिमा बिफाफ्राबो बेनो जायफोर गथ'फ्रा गावनि बिमा बिफाखौ मान सन्मान गैयै बायदि दोखो रायो हामफ्लायाव जनायावबो रायो ओंखाम जानायावबो रायो गावनि बिमा बुरैखौ बे गथ'फ्राबो सानसे समाव पाप नाङोनो पापा बेनो नोंखौ दिनै जेबो खालामनो हाया नाथाय नोंनि गथ'आ माबा मोनसे नोंखौ खालामगोन बे पाप दा ओंखायनो बेबायदि पापनिफ्राय जोङो एसे गोजानाव थानो थाखाय जोङो मा खालामनो जोङो ओरैबायदि मोनसे बे पापखौ जोङो माबायदि खालामनो दा बेनिखायनो बुंदों जे उन्दै गथ'फोरखौ जोङो धोरोम लाइनजों जोङो लांनांगोन उन्दै गथ'फोरखौ जोङो मा खालामनो गसाइखौ सिबिनो थाखाय जोङो बिसोरखौ माने प्रेरणा होनांगौ बिसोरखौ जोङो थुलुंगा होनांगौ बिसोरखौ जोङो इनकारेजमेन्ट होनांगौ अब्लासो बै गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो इसोरखौ सिबिब्ला गावनि बिमा बिफाखौ खुलुमोब्ला गिदिर देरोब्लाबो बिसोरो गावनि बिमा बिफाखौ सिबिनाय जागोन दा ओंखायनो जोङो जोंनि न'खर जोंनि समाज बेफोरखौ जोङो एसे थिग खालामनांगोन दिनै जोंनि गामिनि थासारिफ्रा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों नोंथांमोननि जायगायाव मा जादों मिन्थिया खिन्थु गोबां जायगाफ्राव ओरैबायदि गाज्रि परिबेस आसुरित आरो मोनफ्रोमबो गामियाव साथाम साब्रै सेंग्रा बिराद फाल्तुं सेंग्राफोर थायो मोनफ्रोमबो गामियाव साब्रै साबा सिख्लाफोर बिराद फाल्तुं थायो दा बेफोरखौ जों बोरै खमायनो दा बेफोरखौ जों बोरै फोजोबनो दा बेनिखायनो जोङो जोंनि थासारिखौ नायनानै जोंनि गामिनि थासारिखौ जोङो थिग खालामनांगोन दा बेबायदि समाव जोङो बैसागो बोथोरफ्राव जोङो रायलायनानै जोङो दायित्व होनांगोन गामिनि गोरों गोरा मानसिफोरखौ जोङो सिबिनो रोंनांगोन खुलुमनो रोंनांगोन मानि होनांगोन आरो बिसोरखौ जुदि मानियाब्ला मानिथावना मानसिखौ मानियाब्ला बै मानसिफ्रानो मोनसे समाव मा जायो रायजोफ्राबो आंखौ मानियाबा उन्दैफ्राबो आंखौ मानियाबा हिनजावफ्राबो आंखौ मानिया बोरायफ्राबो मानिया टाउनाव थांनानै थायो बिसोरो आरो बेखौनो जों बुंनोसै जे आमखा टाउनाव थाहैबाय तुमुगाव थाहैबाय नालाय जों परिबेसखौ सोरजिनांगोन दिनै गोबां बिमा बिफाखौ नुदों गथ'खौ जन्म होदों खिन्थु गावनि गथ'खौ नोङो माबायदि खालामनांगोन नों मिथिया जोंनि गामियाव दङ खानैसो बिमाफोर गथ' जन्म होदों गथ'आ बहा थांदों बहा जादों बहा लोंदों सोरजों गेलेदों खुनु बाथ्रा गैया माबायदि मोसौखौ जुदि जोङो दुब्लियाव दोनदाल होनानै लाखियो आरो गांसो जाहोयो जोंबो गावनि गथ'खौ मा खालामनांगोन दोनदाल रुसि लगायनांगोन दा बेवहाय जों बुंदों जे जोङो सिला नुदोंना सिला बिरहोगोना बिरहोआखै बै सिलाखौ जों माबायदि बिरहोयो शिब खेराया गांसे बिजाबाव लिरदों
गावनि गथ'खौ जोङो सिला बायदि बिरहोनांगोन। सिलायाव नुगोना नुवाखै? सिला, कागजनि सिला बिरहोनाय। बे कागजनि सिलायाव दोंसे दिरुं थायो आरो बे दिरुङा माबायदि? बे दिरुंखौ नोङो हमो बा जों हमो, हमनानै बेखौ मा खालामो? बेखौ लासैनो मा खालामो? खेबसे बोलाय, खेबसे हगारलाय, खेबसे बोलाय, खेबसे हगारलाय खालामो। आरो बेबायदि बियो मा खालामो? बे सेगोन, अब्लाबो बियो बिरनाय नङा। हगारलाय बोलाय खालामनांगोन, हगारलाय बोलाय। आरो जोंबो गथ'खौ बिदिनो दसे सम हगारनाबो होनांगोन, दसे सम बोनानै लाना फैनांगोन, दसे सम थांनो होनांगोन, दसे सम बोनानै लाना फैनांगोन। अब्लासो बियो जौगालांगोन। आरो बियो जेब्ला सिलाया, बे सिला बिरहोनाय दिरुङा जेब्ला जगोन, अब्ला बे सिलाया, गोजौआव बिरबाय थानाय सिलाया बहा गोलैहैगोन नों मिथिनाय नङा। जेब्ला दिरुङा थागोन अब्ला जोङो मिथिगोन जे बियो गोलैबाय, उमुगाव गोग्लैहैबाय होननानै। दा जोंनि गथ'फ्राबो बेबायदि दिरुं बायदि जोङो हमथानांगोन, हगारना होबा जानाय नङा। आरो बे दिरुंनिफ्राय बियो जलांबायब्ला नोंनि गथ'खौ आरो नों मोननाय नङा। दा बेबायदि जोङो मानसिनि खेथि मावनाय, मैगं खेथिखौ जोङो इसेबां खस्थ' खालामनो नङा होमबा? दा मानसिनि खेथि मावनायाबो जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। माब्ला हासार होनांगौ, माब्ला बेयाव माने मा होनना बुङो, बेयाव मुलि होनांगौ, माब्ला बेखौ नायनांगौ, माब्ला बेरा होनांगौ। दा बेफोरखौ थिग खालामनांगोन, अब्लासो नोङो बेनि फिथाइखौ नों मोनजागोन। दा जोंनियावबो बे मानसिनि खेथि मावनाया बे समाव मा बाथ्रा बुंनांगौ, मा समाव मा खालामनांगौ, दा बे मोनसे खेथि, बेखौ थिग खालामनांगोन। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों, जोंनि जि बर' गामिफोरनि जि थासारि, बे थासारिफ्रा दिनै जोङो जौगाहोनांगोन। सोलोंथाइ फारसे जौगाहोनांगोन। शिक्षा दीक्षा जोङो मोजां जायोब्लासो नोङो जोंनि समाजा, जोंनि न'खरा थिग जागोन। बेनिखायनो नेलसन मेन्डेलाया मोनसे बाथ्रा बुंदों, एजुकेशन इज ए मोस्ट पावरफुल वेपन होनदों, which you can sense to the world होनना बुंदों। इडुकेशना ओरैबायदि अस्त्र होनना बुंदों, जायखौ नोङो माने बुहुमखौनो चेन्ज खालामनो हायो, परिबर्तन खालामनो हायो। इडुकेशना ओरैबायदि सोलोखौ मोननांबा नों शिक्षा लानांगोन। आरो बे सोलोआ ओरैबायदि, नोङो जुदि सोलोखौ मोनबायब्ला, रोंबायब्ला, सोलोआ ओरैबायदि जायखौ नोङो अस्त्र नङाब्लाबो नोङो दावहायाव फेजेननो हायो। बे जाबाय सोलोंथाइजों मोननाय जि सोलो गियान। बे गियाना ओरैबायदि अस्त्र। दावहायाव थाङोबा लहा लायो, हाथियार लायो, मा लायो मानसिफ्रा, खिन्थु जोङो सोलो थायोब्ला बेबायदि अस्त्रनि जोंनियाव गोनांथि जानानै फैया। दा ओंखायनो जोङो जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ सोलोंथाइ होनांगोन। जोंनि फरायसा लोगो नोंथांमोनाबो जोङो जोंनि सोलोंथाइ लानांगौखौ जों लानांगोन। दा दिनैनि थासारिया जोबोद गिख्रंथाव थासारि। आरो बे थासारियाव जों जुदि खाबजानानै गावखौ जुदि थांनानै थानायनि जि सिमां बेखौ नुवाब्ला जोबोद गिदिर पाप जागोन। दिनै जों नुदों जोंनि गामिनि थासारिफ्राबो दायो मोनसे गाज्रि परिबेसाव फैगासिनो दङ। गुबुन जायगायावसो खोनायोमोन, गामियावनो जायो। मैयाना मा दाख्लै मोनसे घटना खोनालायबाय, माने माबा माबि बहाबा घटना जाबायनो, लास्टआव थांना एबसु अफिसाव आरो मानसिया जुन्थु नुमा, लामा दथा माबा माबि जानो। दा बैफोर परिबेसा जोंनि बिमा बिफानिबो दाय दङ, जोंनि समाजनिबो दाय दङ। जोंनि जि मोनसे थासारि, बै थासारियाबो जोंखौ एखमबा बाध्य खालामो। दा ओंखायनो आं बे समाव गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै। आलासि बिथांमोन दङ, बिथांमोनाबो नोंथांमोननि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंगोन। जोङो जोंनि जि थासारि बेफोरखौ जुदि जों थिग खालामना लानो हायाब्ला जोङो जोंनि गामिफोरखौ, जोंनि गथ'फोरखौ थिग खालामनो हानाय नङा। दा बेवहाय सेंग्राफ्रा एसे खम, हौवा मानसिफ्राबो एसे खम। मिटिं खोनानाया हौवाफ्रा जोंना एसे खम खोनासङो, हिनजाव मानसिफ्रासो एसे बारा खोनासङो। दा ओंखायनो आं बुंदों, हिनजावसाफोरखौ बुजायनोबा हौवाफ्रा बुजायोबा बारा लानो नागिरा, नङा होमबा? दा ओंखायनो फैगौ समफ्राव हायोबा हिनजावसा लिडारफोर लिं। अनजलि दैमारि मोना फैयो, दाख्लैबो आं लिंदोंमोन, थांदों। आरो गोबां रंगिना बरगयारिमोन दङ, बिथांमोनाबो थाङो।
गोबां आइजोफोरबो दङ फैगौ समफ्राव बिथांमोनखौबो लें हौवासाफोरबो लें दा ओंखायनो पलिटिकेलनि लिडारफ्राबो मोजां मोजां लेक्सार होग्रा मानसिफोर दङ आरो रायजोफ्रा समाजारि बाथ्रा आरो राजनितिनि बाथ्रा बेखौ जोङो थख' थख' खालामनांगौ दिनैनि राजनिति नेताफ्रा बेयाव फैनानै समाज फोसाबनायनि बाथ्रा बुङोब्ला बेखौ साननो नाङा राजनितिनि नेताया बिदिनो बुंखायोलै जोंखौ बुरखायनो फैदों बिदि नङा समाज फोसाबनायनि मोजां बाथ्रा बुङोबा बेखौ ला रायजोफोर बेखौ लानांगौ आरो बियो दिनै लिडार मानो जादों निश्चय बिनियाव माबा मोनसे गुन दङ दा ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाय दिनै जोङो मोनसे जोबोद मोनसे बर' हारिया ओरैबायदि थासारि बे थासारिखौ जोङो जुदि थिग खालामनो हायाबा मोजां जानाय नङा दिनै मोनफ्रोमबो गामियाव फरायनायनि जि थासारि बियो खमायलांदों फंबाय बिनानावमोना फरायनायनि गोसो माने जि गोसो बेखौ मोजाङै गोसो होनांगोन फरायनायनि जि गोसो बेखौ दुंखांहोनांगोन नङाब्ला जोङो खिन्थु इयुनाव जों आन्दायगोन आरो दिनै हाबा मावनायनि जि थासारि हाबा मावनायनि परिबेस बियो जोंनियाव गैया जोङो मेकानिक सोलोङाखै बाइक फाहामनो सोलोङाखै गारि लादो बर'फ्रा हासाबे सासेबो मोजां मेकानिक गैया जों गुबुन हारिनियाव जों फाहामनो होनो गोनां जायो दा जायफ्रा मेट्रिक फेल खालामबाय जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामनो हायाखै जायफ्रा BA MA पास खालामनानै साख्रि मोनाखै लाजिनायनि खोथा गैया फंबाय बिनानावमोन गाबोननिफ्रायनो ग्रेसाव थांनानै बाइक फाहामनायनि नोङो ट्रेनिंखौ लाहैथां साइकेल फाहामनायनि ट्रेनिंखौ लाहैथां बिजाब दखानाव थानानै नोङो बोसोरसे थानानै नोङो बिजाब दखान हो गस्ला दखानाव नोङो 1 बोसोर थानानै गस्ला दखान हो हार्डवेयरनि दखानाव था नोङो 1 बोसोर बेनि उनाव हार्डवेयरनि दखान हो फैसानि अभाब गैया रायजो राजा नोंथांमोन 1 लाख 2 लाख थाखाखौ बर'फ्रा दायो दिहुननो हायो गोसोब्ला बिनानावमोन नोंथांमोना ओंखामबो संनो रोङा जिबो दानो रोङा मोजां रायलायनोबो रोङा मोजां साहाबो फुदुंनो रोङा जेबो खामानिखौनो रोङाब्ला नोङो मा जाहैगोन हौवानि सायाव नोङो आथिं हेबै हेबै मोनजागोन होननानै दा सान आंबो साख्रि मावो आंनि हिनजावाबो साख्रि मावो मानो हिनजावखौ साख्रि मावनो होनां जाखो आंबो सेन्ट्रेलनि रेलवे साख्रि मावो दरमायाबो खम नङा थेवबो मानो हिनजावखौबो साख्रि मावनो होनो गोनां जादों हमनानै ला आं माबा कारनाव गाबोन समनि सिमाङावनो आङो जुदि बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङोब्ला नों जुदि जेबो खामानिखौनो रोङाब्ला नोङो बोरै सोलिना जानो नोङो गाव सोलिना जानांगोन दखान बिजनेस नोङो मा खालामनो रोंगौ नोङो बेखौ सोलोंनांगोन मा खामानि नोङो गोसो दङ बेखौ नोङो खालामनांगोन दा बेवहाय जोंनिया गोबां दङ गोबां सिख्लाफोर दङ देलाय मालाय थाङो नुनायावथ' एकदम मिस बिउटि एकदम समायना रमायना बाप पावै थै जागा जागा आदै मदद समायना सिख्लाफोर आरो गावनि नावखौनो मोजाङै लिरनो रोङा गावनि मुंखौनो मोजाङै लिरनो रोङा समायना सिख्लाफ्रा मानो बिदि जादों मानो बिदि जादों बिनानावमोन मोजां फराय नोङो आर्मि हौवा मोनोब्ला हौवाया नोंनिया बहाबा थागोन नों न'खरखौ सलायनांगोन दिनै बेंकआव थांनांगोन दिनै हार्डवेयरनि दखानाव थांनांगोन नोंनि स्कुटिखौ नों फाहामना लानांगोन नोंनि सारिखिमा न' लुनायनिफ्राय आदिफोरनिफ्राय गासैबो नोंनियाव दायित्व गथ'खौ नोङो स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनांगोन होमवार्कनिफ्राय आदिफोरनिफ्राय नों गथ'खौ फोरोंनांगोन अब्ला नोंनो सोलोंथाइखौ नांगोन दा बेनिखायनो बिनानाव नोंथांमोनखौ बुंदों फराय फंबायमोनखौ बुंदों मेट्रिक पास खालामबाय नोङो बुजिनांगोन क्लास 8, 9, 10 आव फरायनाय नों बुजिनांगोन BA फरायनाय गथ' नों बुजिनांगोन गावनि बिफा बोराया नोंखौ खस्थ' खालामना जाहोनायखौ नोङो माब्ला बारग'होनो हागोन नोङो गावनि आथिङाव गसंनो नाजानांगोन मोजां साख्रि मोनसेनि जगर खालामनांगोन आरो बेनि थाखाय नों बिजाब फरायनांगोन आरो जुदि नों फरायनो गोसो गैयाब्ला गाबोननो बरपेटा र'डआव थांनानै नोङो बाइकखौ माबायदि फाहामो बेनि ट्रेनिंखौ ला साइकेलखौ माबायदि ट्रेनिंखौ ला पाखा मिस्ट्रि माबायदि जानो हायो बेनि ट्रेनिंखौ ला कम्पिउटाराव DTP मा खालामनो हायो माबायदि खालामनाय बेनि ट्रेनिंखौ ला माबायदि नोङो खानाय सिनग्रा नापेट जानो हायो बेनि ट्रेनिंखौ ला नङाब्ला नोङो जोबस्रांगोन जानांगोन साननैसोनि उनाव नोंबो जों बायदि हाबा लानांगोन
साननैसोनि उनाव नोंबो गथ' जन्म होगोन आरो बै गथ'आ नोंखौ बुंगोन बाबा आंनो दिनै साइकेल फिसा नांगौ साइकेल फिसा गंसेनि दामा 35,000 बाबा आंनो 5,000नि मबाइल नांगौ नों माजों होगोन फंबाय नों जुदि जेबो खामानि मावाब्ला दिनैनो बुंदों जानो बुंदों फंबायमोन थिग खालामनानै ला एमएखौ मोजाङै पास खालामगोन बिएखौ मोजाङै पास खालामगोन मोनसे साख्रि जगार खालामगोन आरो जुदि गोसो गैयाब्ला नोङो थां लाजिनाङा जोंखौ बुंगोन बिसोरो आदुवा मानसि आरो बे आदुवा मानसिफ्रा हाजिरा मावै मावै जानांगोन जोङो मालायनि आथिं सिङाव थानांगोन फंबाय बिनानावमोन जोंखौ बुंगोन ओइ हाजिरा नांगौबा ओइ बर'खौ बर'फ्रा हाजिरा मावना जाग्रा मानसि होननानै अब्ला जोङो मा जागोन फंबायमोन लाजिनायनि खोथा नङा बानायनि खोथा नङा सानो खोमा मानसिफ्रा माथो रेलवे साख्रि मावोनो बिराद आजादि मोनजायोनो मा होननानै माथो मास्टरनो बिराद आजादि मोनजायोनो होननानै दाख्लै जरहाटआव 7 मास्टर डिसिखौ लोगो हमनो थांदोंमोन लगे लगे साख्रिनिफ्राय सासपेनसन बे मिनिस्टारा मोनसे मिटिङाव थांदोंमोननो अब्ला बियो नुबाय सिगाङाव मास्टर जुग गोजा मेक्सिमाम अब्ला सिनाखि होबाय उमुक बर' मैं उमुकर शिक्षक एबो बुंदों उमुक नार्जारी मैं उमुकर शिक्षक उमुक बसुमतारी मैं उमुक स्कुलर हेडमास्टार मिनिस्टारा रागा जोंबाय 12टा बाजाव नोंसोर बेयाव मानो फैदो आंथ' नोंसोरखौ लिङाखैना आं रायजोफोरखौसो लिंदों बाक्सानि आइएसखौ फन खालामहरबाय আচ্ছা আপোনালোকৰ স্কুল কেতিয়া ছুটি হয় আৰু কেতিয়া ক্লাছ হয় 9:30 মানে ক্লাছ হয় 3:30 মানে হেৰি হয় ছুটি হয় ৰাগা যেবা এসকে বুঙৰবাই আপনি ব্যৱস্থা লওক এই শিক্ষকখিনি মোৰ মিটিঙত আহিছে নানে লগে লগে ফোন খামৰবাই জিআই ফোন খামবাই বেয়া বিও ফোन खामबाय खामनानै दायो साडेन भिजिट हरखाब नायगिदिंनाय बेबायदि मास्टरखौ बाक्सायाव गिदिंगासिनो दङ जायखौ मोनो बेखौनो साख्रिनिफ्राय सासपेनसन जायखौ मोनो बेनिफ्रायनो बेखौ सुमन होगोन बेखौ माने मा होनना बुङो बेखौ सार्चि होगोन दा बेबायदि मोनसे परिबेस दा जोंबो रेलाव मावदों खिन्थु जोंनिया इन्जिना सिगां जाबो थायो अफिसार उन जागालैबो अफिसार थायो दा बेयाव जोंखौ नुवाबाबो दाय बे जे रेलनि आरपिफोरखौ नुदों नामा आरपिफोरा बिसोरा सिलाय लानानै थायो नङा होमबा बा रेलाव थांलाय फैलाय मोनजायोलै बिसोर सानो नामा आरपिएफआ बिसोरो पेसेन्जारनि जे सीट बै सीटआव बिसोरो जिरायनो हाया जिरायनायखौ अफिसारा नुयोब्ला लगे लगे सार सीट सानो नामा स्टेशन मास्टरा बा गुफुर गाननानै टाइ लादो नङा होमबा मोनजायो नामा बिसोर होननानै बिराद होननानै टिकेट काउन्टाराव थाङो दादा होनबाबो माथोआ मानोना हरसे उन्दुनो मोनाखै बेस्राफ्रा 12टायावबो ट्रेन 1टायावबो ट्रेन 2टायावबो ट्रेन 9टायावबो ट्रेन 10टायावबो ट्रेन उन्दुनो मोना बिसोर हरसेया दा आंनियाबो बेनो डिउटिया हरसेया डिउटि बिनि अखानायै नोङो मानसिखौ माथो होनो माने परिबेसानो थाया सानदों नामा सोरबा रेलनि गार्ड बा दरमाया बिनो 60,000नो स्कुलनिबो गावखौ गथ'नि फरायहोनायनिबो फैसा मोनो ड्रेसनिबो 20,000 मोनो एजुकेसन माने माबानिबो मोनो टिबो मोनो डिबो मोनो बा बिराद दरमा मोननो 80,000 गाहाम मोननो नालाय बे गार्डआबो फ्लेगखौ जुदि गोथांखौ गोथां खिथियाबा गोजाखौ गोजा खिथियाबा 20,000 होननानै बे ट्रेननि ड्राइभाराबो टेनसन दं जे पइन्टआव लाखिनांगौ बे पइन्टआव लाखिबा बियो सारसि उनजा हेलो बुंगोन गार्डआ लाखिनांगौ मोजां पइन्टआ लांनांगौ मोजांबा लाङोबा मोनबाय बे जे ट्रेनाव हरन दामो सिटि पार्टआव गोनाबो WA लिरनाय दङ बेयाव हरन दामाबा गेटमेनफोरा जुदि रिपर्ट होयोबा बेबाय इंक्रिमेन्ट दरमाबो दानजाबाय माबो दानजाबाय बिनि उनाव बिसोरनि हेड अफिसाव थांनानै खानबा 10 दिन 15 दिन बिजामि करि गदि दल जनानै फायलाय जोंना बिदि दल जनानै फायलाय 15 दिन जादोंबासो अफिसारा रायलाय दा बेबायदि दा ओंखायनो साख्रि मावनाय मानसिफोरखौ खस्थ' गैयालासिनो दरमा मोनदों होनना साननाङा साख्रि माने हाजिरा मावनाय फंबाय बिनानावमोन जोंबो हाजिरासो मावदों जोंनि हाजिराखौ सोर मावहोदों मिथिगोना सरकारा मावहोदों
नोंथांमोननि हाजिराखौ मा मावहोदों मिथिगौ? बे आमखा बसुमतारिया मावहोदों, तुमखा बसुमतारिया मावहोदों, उमुक बर'आ मावहोदों नोंथांमोनखौ हाजिरा, जों मावहोदों नोंथांमोनखौ हाजिरा। दा बे जोंबो हाजिरासो मावदों, कलेजनि लेक्साराराबो हाजिरासो मावदों। सानसेयाव दरमाया बिसिनिया 5,000 6,000, दरमाया 1 लाख 1.5 लाख बिसोरनि दरमाया, खिन्थु बिसोरबो हाजिरासो मावदों। बारा दिन गैला बिथांमोनाबो मिटिं गाबथिंनानै बेबायदि जानो हाया। बारा दिन गैला बिथांमोनाबो, आंबो सुटि मोननायखायसो फैदों, सप्तायाव साननै डिउ रेस्ट, मालाबा खायदा खाना सोरखौबा थांनो होनानै आं बिनिखौ मावनानै होयो। दा बेनिखायनो फंबाय बिनानावमोन, रायजो राजा नोंथांमोन, जायफ्रा हाबा जानानै बिमा बिफानि सायाव जागासिनो दं, रुवा ला खदाल ला, खामानियाव थां। जायफ्रा बिहाव बिखुनजोनि सायाव मोनजागोन होननानै हाबा जाना फैदों, हाबा जाफैदों, बिनानावमोन लाजिनाङा। नोंसोरबो लांगानि फालांगिखौ सोलों, दखना दखानखौ सोलों, बहाबा खामानि मावनाय सोलों, थाखा दोनथुमनो सोलों। दाउ अमा फिसि, अमा फिसिनायनि ट्रेनिं ला। मालाय हादोराव, मालाय रायजोआव, मालाय देशआव दिनै अमा फिसिनानै गोबां मानसिया धोनि जादों। दाख्लै आङो सनितपुराव अमा फिसिनाय ट्रेनिं साननै लादों। अमाखौ बुंबाय मनुज बसुमतारी होननाय सनितपुरनि, जिथुनिखि माबा स्टेट बेंकआव बिथाङा साकरि मावोमोन, माने मा होनना बुङो दिल्लीयाव मेनेजारमोन। बिथाङा गारना फैनानै दायो अमानि फार्म, माने नोंथाङा सरकारि नोंथाङा थांबा थांनो हागोन, मनुज सरकारि होननाय, जितु सनितपुराव दङ, गोबां मानसिया थाङो। दा बेयाव ट्रेनिं साननै लाबाय, नोंथाङाबो हगार हरनो हागोन साननै, जेनेबा 7 7 मानसिफोरखौ हगार हरबाय। दा हगारना सोंबाय, आमिতো যে মদ বনাও নহয়, মানে আমি অফ্রি বুলি কওঁ নাম বেৰা, করোনালে मानसि हारसाराय দিয়ে, ओजानि मानसिफ्रा हारसाराय, बुजि मोनदों आरो। बे अफ्रिखौ जाहोयोबा उजान कमियोनो, उजान जाया, खिन्थु बिसोरो दाना बनायो। दा दाना बनायनानै मा खालामो, बै दानाजों बिसोरो अमाखौ फिसियोबा, जोंनि 8 माह 9 माह फिसिबाबो जोंनि अमाया 40 केजि 50 केजि जायो। खिन्थु बे दानाजों फिसियोबाथाय माने मा जायो, बियो माने 6 माह 7 माहायावनो 90 किलो 100 किलो 110 किलो जायो। दा बेबायदि जोङो फिसिनो हायोबा मोजां जायो। दा होमबानिया जोंनिया मा जाया, लेथ्रा जाया। जों जुदि अमा फिसियोबाथाय जोङो अफ्रि बनायो, लास्टआव थांनानै